दा आं नै दंफैयो लोगोफोर आमथेखायाव आमथेखानि मोनसे जायगायाव दंफैयो आङो बे हाथिमारा होननाय गामियाव दा सासे जों नानि लोगो मोनदों नै बे नानिया जांख्रिथायनि थैसोमाव रिंकुमनिनि फिसाजो जादों ना नानि बे नानिया जांख्रिथायनि थैसोम फिल्मावहाय माने फिल्माव दं आरो नानिया नों मा फाद लादों होनदोंमोन नानि फिसाजो जांख्रिथायनि थैसोमावनो मा नाम नानिया दिब्या नार्जारी दा बे नानिमोननि न'आवनो जोङो क्रिसमास जानो फैदों आरो ना बर'दिन जानो फैदों लोगोफोर दा नानिखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों नानिया माने एफा उन्दै समावनो एफा नामजादा फिल्माव माने बर'नि फिल्माव लानो मोनदों रिंकुमनि एक्ट्रेसनि फिसाजो फादाव लानो मोनदों नानिया नोंसोरबो नै जांख्रिथायनि थैसोम फिल्मखौ नुबायब्ला बे नानिखौ नुबानो सिनायखागोन नै मा फादाव दं माने फाथु आरो जांख्रिथायनि थैसोम फाथु फिल्माव दं आरो बे नानिया ने नानि आरो बिफायाबो 1 आवबो 2 आवबो खाहु आरो बिनि बिफायाबो बे फिल्मावनो जांख्रिथायनि थैसोम फिल्मावनो पार्ट 1 आवबो दं 2 आवबो दं आरो दा बिफाखौ जों देखायथ'ला बिफाया गामियावनो बेरायनो थांदों दा गैथ'आ आरो न'आव नङाबा जों देखायनो हागौमोन बिफाखौबो नानिया मा क्लासाव फरायो होनदोंमोन नानि क्लास 5 बर' मिडियाम ना इंलिश मिडियाम इंलिश मिडियाम बबे स्कुलाव फरायो सेन्ट पिटार इंलिश मिडियाम हाई स्कुलाव खैलामेला नामा ने खैलामेलायाव ओमफ्राय दा नानिया माबाफोर बुंनो गोसो दं नामा नानि आयंमोना जोंनाव क्रिसमास जाफैनायनि थाखाय आं गोजोननाय मोनदों आयंमोननिसिम दे जोंबो गोजोननाय थाबाय नानि नोंसिनाव माने क्रिसमास दिनै जानो फैनो मोननानै माने नै जोंना बिथां सुरास्तन ब्लक बिथाङानो लिंबोदों बिथांनिनो फिसालथे असेनि फिसाजो आरो बे नानिया नानि एसेनोसै लोगोफोर होनब्ला अके